खाथियावनो फैगासिनो दं गोजाम बोसोरखौ बिदाय होनाय आरो गोदान बोसोरखौ बरायनायनि मुङाव रंजा बाजा खालामनाय बोथोर। रायजोनि गेजेराव सुबुंफोरा गोसोनि सुखु दुखुखौ हगारसारनानै इंराजि बोसोरनि जोबथानाय एबा गोदान बोसोरनि समाव रंजानायखौ बोसोरफ्रोमबो नुनो मोनबोदों। देग्लायबो बोसोरनि जोबथा दाननिफ्रायनो बिटिआर हालामनि गेजेराव सुबुंफोरनि रंजानो लाहार फाहार जानायखौ नुनो मोनदों। नाथाय सम सम आब्रुथि गैयै रंजा बाजानायखौ बिथा खालामनानै बे खेबाव गोख्रों नोजोर लाखिगोन ओनसोलनि आफादा। मख'नो गोनांदि जिल्लानि गेजेराव थांनाय मेट्रिक आनजादनि रिजाल्टआ लोरबां जानाय आरो जिल्लानि सोलोंथाइखौ साबसिन खालामनायनि थांखिजों बे खेबाव चिरां जिल्ला एबसुआ ओनसोलनि लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोरखौ साननि समावनो बन्द खालामनो जिल्ला खुंथायनिसिम दाबि आर'जलाइ गथायदों। ओनसोलनि सोलोंथाइनि सायाव गोनांथार होननानै चिरां जिल्ला एबसुआ जिल्ला बेंगिरिनि गथायनाय लाइजामाव मख'नाय बादिब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय मोन 9 पिकनिक जाग्रा थावनिफोरखौ मोनाबिलिनि 4 रिंगायावनो बन्द खालामनांगौ। बिनि अनगायैबो पिकनिक जाग्रा थावनिफोराव जौ, ड्राग्स बायदि बेसादफोरखौ फाननो मोननाय नङा। लोगोसेयैनो रंजानाय समाव गोबारै साउन्ड होनानै दामनाय आरो डीजे दामनायखौ गनायथि होनाय नङा। जिल्ला एबसुआ पिकनिक जाग्रा थावनिफोरखौ 10 साननि बारा गनायथि होनाङा होननानै जिल्ला खुंथायनिसिम आर'जलाइनि गेजेरजों दाबि दैखांदों। स्कुटी आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटी बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटी आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।